ओमफ्राय मा 1v3 गावगोन ओमफ्राय नों देरहाबा नोंनो हिनजाव हरगोन नो बिसोरो नागिरनानै नंगौ सोर आंनि हिनजाव हरगोन बिलाइयो होनदों हरमारगोन ना मा नांलायना मिथिया नामखौ फरायदों क'क्राझारनि हिनजाव मोनसिगोन नोंहासो खुसियानो लाजाला आयौ देरहादोल' अब ऐसा रे ऐसे हरलाबाय थायोलै ऑफलाइन क्यों हो गया वो आएगा वो हैक ऑन करने गया क्या बल मुझे तो ऐसा ही लग रहा है भाई फंबाय हेक्स' लगायना फैबाय नामालाय होननानै क'क्राझारनि दन बडि बिल्डार फंबाय स्टप नेटानो गाज्रिबाव हेकखौ अन खालामना फैनानै नेटा गाज्रि जाबाय नोंना आं बुजिबाय बुजिनो बाखि गैबावला आंहा साला नोंसोरखो गावसिनो हायाबा जों आं गेम गेलेलालै दिनैनिफ्राय बाल नोंसोरजों जेननांगौबा बानालाय ट्रेन्डआ दे नामा मा दं थ' लोगोफोर दिनै फेसबुकनिफ्राय सानै आगै फैदों आरोना बिथांमोनजों रुम टिजेम चेलेन्ज गेलेनोसैलाय आलुजों आंजों आलुखौजों आंखौजों लेंहरदों बेनोमोन नामा बेनो हाबाय आरो इयावनो मोनसे खोथा होनबावनि आङो आंना इउटुब चेनेल दं दै जाय मिन्थियाखै आङो स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय जेरै फेसबुकाव आंखौ अनदों बिदिनो इउटुब चेनेलावबो अनबानो जाबाय आंखौ लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय चेनेलखौ थौदो बिदिब्ला लोगोफोर गेम प्लेखौ नायलांदो सोर खामानि नामा गावथ' बै सासेया लथारमोनहाय सुथिबो सोर खालामखो फैया गावनि न'निफ्रायनो बिसोर साना दं सासेयानो सानै गाव बार हागौमोनहाय गाव फैदो बाबु जमा फैनानै गाव फैयो सोर मानसि मा होनना ब्लक खालाम आयौ मासे दैमासिनि एम्फौरा होबाय आं गरसे मोननानै फैबाय Watch out! नोंनानो गावनो हायाखै जानो बैयो कमेन्ट हरदों र' गाज्रि लिरग्राया आं थानायावलाय गिनाङा सानैबो गावखाबाय मालाय गाव एसे लना माबाबो Mark the location. हाबा माने गरसे मोननानै थैसिगोन Watch out! वो क्या रहा है भाई Cover me! ल' खामानि सासे फैदो नै आं फैबा आयु नै बेनि गाव फैबाय आंखौ नुबानो हागोन टेनसन खालामनो हागोन सासेया बोरै नोंजों दं नामा Mark the location. फै गावबायखो आं ओइ नै सासे ओंखारबाय सासेलाय अबावथो दं र' खबर थाथ'र आंबो ल' नैजों फैगोन नैजों आं होनो ना आं ल'दै बिरादनो आं बिराद ल' आं गाव पिस्तल होदोंमोन आं जेनेबा लासै जागोन दे Watch out! Cover me!
नोंलाय माथो एम्फौ फिङा मा जादों? Watch out! सासे बोरो? गैला गैला। समान जाबाय। नै सासेलाय? सानै दंमोन ना? सासे ओंखारबोआखै। अनबिथि लानो नागिरदों नामा? बेयाव दं र' नों फैखोना दे। सासे बोरो? आंना साला पिस्तल जाबायलै। मानो? थैदोब्रा ग्रेनेड लानानै। एखौ गावनो फै सानैबो। नों पिस्तलबो लागाय। ए मा खनदो बेनिखौ? बारा जाबाय। गावदो सासे दं। Watch out! I got supplies! ल'मोन बाबु। नों थैबाय? ए। सिसखौबो जानानै थादों। हो? आंना आखाया बारा जायाखै दिनै। बुरे सासे नेयाव दं। सासे फैबावो नै। आयै ल'मोन। हेड नांदोंमोन। ए मारै जाखोहाय माथो समान जाबाय। इसोर गावनि न'निफ्रायनो ओंखारबोआ इदि थांनाब्रा अफेन आया। Watch out! सानैबो नुवाखै मालाय बोरै जमा दं। बुरे ओमफ्राय सासे नै आं लरिबाबो गावफाबाय थालाय। Watch out! Watch out! सासेल' बारासै। फैला खानिखौ फैलायबाबो फैलाय। ओरैजाय आंजों फै हारसिंल' दं। नों गेजेराव फैबाय। ल' नामा? आइलै आं नोंजों ओंखायनो लेंखाबाय नों फैयाखै। र' नामा? Watch out! Marked a location. खारबायना नै। सासे गेजेराव दं र'। सानैबो बारा। बुरे सासेलाय? ओइ नै फैगासिनो। फैगौ नै सासेया। गेजेराव दं। सानैबो दं गेजेराव। आयौ गावदो नै हेड नांबायमोन। मानि थाखाय थैयाखै आं? साला इसिनि सिनायफोरा मानो इदि डेमेज ओमफ्राय? थाखुमाजोबना दलद थाखायो जै खनसे थैबा। फै बेखौनो लानो फै। सासेयालाय सासेया? Marked a location. आंल'। बुरे सासेलाय? सासे फैयाखैना? माबा दासो माबा जानाय दै। सानैबो फैबाय होनगोन। खबरथा। सयथिबो। सासे फैगौ। आयो। अरे यार काटी का जैसा हुआ रे भाई। जेनथारनांगौ जेरैबाबो देरहाथारनांगौ। बिसोरथ' फैयानो। आइलै नै साथामल' बारा जाबाय। खनायाव दं। र'। अ बरियालै नों गोरों मारलै सयथिबो। You're about to win. The red team doesn't have a lot of time left. Cover me.
सासेया Hey. ओंखारबोआसै ल'थारमोन इयो बरिया बिराद ल'खामोन ल'बो बालबाबो गावदेरा ओंखायनो ल'खामोनब्रा जेनेबा जायालै नोंजों Watch out! फैदो फैदो आरो सासे दंबावो एजेन्डा गेलेनांगौ एकदम जिफोर होजोबगोन दमग्राफोरखौ बा हायाबाथाय एकदम स्लाइड खालामो आरो बो खालामो Go pistol go ओइ नै पिस्तल go Blue team victory. बाबरे पिस्तलाबो नोंना डेन्जार पिस्तल बेखौ नङामोन मा माया थप मा मा पिस्तललाय चेलेन्ज खालामग्राफोर देरहानो हानाय नङा आं बुंखादों मिथिगौना चेलेन्ज खालामग्राफोर नुबाय बोरै गेलेयो डेन्जारखासो आलुआ 22 गावबाय खिन्थु आंनिफ्राय बांसिन गावना देखायबाय दिनै थ' नोंथांमोना गेम प्लेखौ नायनानै बोरै नांदों कमेन्ट खालामनानै खिथा आरो फेसबुक पेजखौ फल'